खुलुमबाय स्टुडियोआव आं किसान ब्रह्म हादरनि लाख लाख आबादारिफोरनि थाखाय मोनसे गिदिर खौरां प्रधानमंत्री किसान आबुं खालामना लानो थाखाय गासै आबादारिफोरखौ खावलायदों बेनिखायनो नोंथाङा प्रधानमंत्री किसान सम्मान निधि बिथांखिनि 19 नं किस्तिखौ मोननायनि सिगां KYC नि हाबाखौ आबुङै मावफुंना ला सम थानायाव नोंथाङा KYC खौ खालामना ला नङाब्ला नोंथाङा आबादारिफोरनि प्रधानमंत्री किसान सम्मान निधिनि रांखौ मोननाय नङा खुलुमबाय स्टुडियोआव आं किसान ब्रह्म हादरनि लाख लाख आबादारिफोरनि थाखाय मोनसे गिदिर KYC खौ आबुं खालामना लानो थाखाय गासै आबादारिफोरखौ खावलायदों बेनिखायनो नोंथाङा प्रधानमंत्री किसान सम्मान निधि बिथांखिनि 19 नं किस्तिखौ मोननायनि सिगां KYC नि हाबाखौ आबुङै मावफुंना ला सम थानायाव नोंथाङा KYC खौ खालामना ला नङाब्ला नोंथाङा आबादारिफोरनि प्रधानमंत्री किसान सम्मान निधिनि रांखौ मोननाय नङा मोनसे गोजोनथाव खौरां BTR सरकारा ब्रैथि गोथार दमासि फोरबो खुंफुंनो साखाफारा चिरां जिल्लानि बुमेश्वर इको टुरिज्म पिकनिक स्पट खाख्रागाव राबापारायाव ब्रैथि दमासि फोरबो खुंफुंगोन BTR सरकारा जानुवारि दाननि फैगौ 19 आरो 20 खालारखालि साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों ब्रैथि गोथार मागो दमासि फोरबो खुंफुंनो साखाफारा BTR सरकारा बे गोथार मागो दमासि फोरबोआ आसामनि मोनसे एंगारहायै फोरबो जायखौ आसामनि गुबुन गुबुन जायगायाव आजै आजौमोननि समनिफ्रायनो फालिबोगासिनो दं थिग बेबादिनो गोथार मागो दमासि फोरबोजों लोब्बा लाखिनानै चिरां जिल्लायाव BTR सरकारा ब्रैथि गोथार दमासि फोरबो खुंफुंनो साखाफारा बे ब्रैथि गोथार मागो दमासि फोरबोनि गिबि सानाव हाबाफारि बायदियै बड' ट्रेडिशनेल डान्स राजबंशी ट्रेडिशनेल डान्स राभा ट्रेडिशनेल डान्स आरो कालचारेल प्रग्रामबो थागोन आरो नैथि सानाव हौवासा आरो हिन्जावसानि हिल ट्रेकिं एथनिक फुड कुकिं कम्पिटिशन भेरियास ट्रेडिशनेल डान्स हौवासा आरो हिन्जावसानि टाग अफ वार बेनाना ट्री क्लाइम्बिं एबा थालिर बिफां गाखोनाय आरो सिंगल ट्रेडिशनेल डान्स कम्पिटिशन हाबाफारि लानाय जादों